हेल' लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव बरायनाय थाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दिनै जोंना दाउ लकेल संनो नागिरदों। बेखौ जों माजों माजों जागोन नायलांदो। होबाय एसे जारि बिलाइ होगोन बेयाव दा लास्ट मोनबा बेना टेस्टआ आलदा आरोना लकेल दाउनि टेस्टआ गोथावसिन जायो। बेदरखौ मोजां एवनानै दै होबाय, दै होनानै गारबोथ'बाय आरोना बेदरखौ दायो। थ' आं दायो उसुमै खानो फैलायबाय बेदराव होनो, उसुमैजों दाउजों जानो लुबैदों आरोना। ओमफ्राय बाव एस्कुवासबो होदेरगोन आरो आङो दिनैहा दाउ लकेलजों जानो लुबैदों। थ' दायो सुना लाबाय बेखौहाय मोजाङैनो ओंख्रियाव होसिगोन आरो बेखौ। एस्कुवासखौबो हरनानै लाबाय आरो दा उसुमैखौबो हरना लासिगोन। नै हाफ्लेना लाबाय बेफोरबायदि। ओमफ्राय नै मोनबाय दायो फाइनाल लुक। लोगोफोर, नायनो हागोन जि गोथाव जाखाबाय। बेखौहाय बयलारनि थाखाय हानानै लाखाबाय रेडि। टमेट' आलु होगोन आरो दायो ओंख्रियावहाय रुना लाबाय बयलारखौ, दायो नै एवबाय बेफोरबायदि। दा बयलार टमेट' आलु आरो बेदराव दायो गंगार दुनियाबो हरबाय आरोना। गंगार दुनिया होबा गोथावसिन जासिनो आरो, बेनि थाखाय होनानै लाबाय। मुला भाजायाबो मोनबाय आरोना लोगोफोर। नै दाउ बयलार संनायाबो मोनबाय, दाउ टमेट' आलु संनायाबो जि गोथाव जाखाबाय आरोना लोगोफोर। जानो लुबैनाया खालाय वाव जि गोथाव जाखाबाय आरोना लोगोफोर। नै जोंना ओंख्रिया मोनबाय आरोना, दाउ लकेल आरो एस्कुवास होनानै संनाया। नोंसोर सोर जाफेरखो एस्कुवास होनानै, एस्कुवास दाउ आरो उसुमै होनानै? नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे। आंथ' जानो गोथाव मोनो। दिनैनि दोनथ'सै, बाय बाय।